जाय फरायसा बिथांमोना बावैसो बिबुंथि लाखिलांबाय दायो आङो बे हाबाफारिखौ बारबाय दायो आङो फैयै फोरोंगिरिफोरखौ बिबुंथि लाखिनो नुदों दा साफा साफायै फोरोंगिरिफोरा फैनानै बिबुंथि लाफैनो नांगौ दा फोरोंगिरिफोरखौ आङो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आं जात्रा खालामसै नामा ना Now I would like to express my thinking in English because English is most important language. If you want to enjoy the success, if you want to enjoy the real success of life, you must know the English language. Yes? Yes or no? इंराजि रोङाबा नोङो लेखा रोंनानै जेबो लाब गैया नोङो लेखा गोरों नों साख्रि मोननाय नङा खिन्थु इंलिस रोङाबा ओंखायनो you must lead your journey of effort continuously no matter how much level of weak you are either poor level or middle level it doesn't important it doesn't matter if you want to enjoy the real success of life if you want to expert in English you still have chance yes yes or no still you still have chance you still have time to improve your English because the success or failure depends on English too. The success or failure depends on English language too. The success or failure depends on English language also. Understand? And always remember one thing. You are the best hero of your life story. Who is the best hero of your life story? नोंनि लाइफ स्टोरीनि बेस्ट हिरो सोर? हा? गावनो. To me, a hero has no gender. Either a hero may be male or a hero may be female. And a hero never gives up because a hero knows giving up is the greatest failure of life. Sarul Jai, Samal Brahma Bhai. Yes, you must not give up. Even repeated failures come. Give up anima. Give up ane nagarnai. Bare bare fail jababu. The richest person of China, Jack Ma Yan, his schooling was not so good one, but today, whose schooling was not good at all. Now he is a good motivational speaker and he is the richest person of China. Why? This is because of his journey of effort. This is because of his never give up. Jack Ma Yan, the richest person of China, knows that giving up is the greatest failure of life. That's why you must not give up. Understand? गासैबो बिथिङावनो नोंसोर मा खालामनांगोन लेखा फरायनायजोंल' जानाय नङा बे लासिं सिंनि बाथ्रा फंसे बिबुंथि लाखिफैनो लाजिनाया लाजिया नोंसोरो मबाइल सिख'नानै नोंसोरो माबा खालामजाबाय थानो बाय खोथा फंसे बुंफैनो हाया नोंसोरो नोंसिनि चिल्ड्रेन डे बियो दिनै
हा बेयाव नोंसोरो फंसे बाथ्रा बुंनो नोंसोर प्रिपेयार जाना फैनो हाया नोंसिनि सान बेयो चिल्ड्रेन डे बियो बेयाव नोंसोर दोंसे खन्थाइ आवरायनो हाया हा 1 मिनिटनि थाखाय बिबुंथि लाखिनो हाया मा फरायदों मानि फरायसा बियो सोबखौनो फोरोंबावनांगौ नामा नोंसोरखौ मैथ्स इंलिश साइन्स ससियेल इंलिश एमएल सोब फोरोंजोबनांगौ बेनि उनावबो आरो नोंसोरखौ बिबुंथि लाखिनो थाखायबो फोरोंबावनांगौ मानि फरायसा बेबायदिजों बोरै जागोन नोंनि केरियारा बिदि जागोन मबाइल एरबाय थानायजों जागोन ना दिनैनिफ्राय जाहाथे बेबायदि खालामा इमान मोनसे ओंथि गोनां हाबाफारि लादों एसेथ' मोजाङै बुंनो नाजानांगौ बी ए फाइटार I always repeat be a fighter repeat with me be a fighter fighter means what as a fighter I must have 5 unique tools. Number 1 is that. Number 1 tool is that. I must have a definite goal. I mean, you must have an aim. Yes. Number 1 is that you must have a goal. You must have an aim. Number 2 tool. Number 2 weapon is that you must acquire knowledge continuously. थादनाय गैयै गियान आरजिनांगोन to reach your definite goal. नोंसिनि थि थांखिसिम सहैनो थाखाय मा गियान नांगौ बेखौ नोंनो नांथारगोन होमबासो नोङो बै नोंनि गल एबा डेफिनिट एमसिम नों सहैनो हागोन and number 3 is that you must work hard 3 नाम्बारा जाहैबाय नों गोब्राब खामानि मावथारनांगोन and number 4 is that you must have courage and confidence नोंनाव मा थाथारनांगोन साहस आरो फोथायनाय डक्टर एपीजे आब्दुल कालामआ बुंदोंमोन confidence and hard work is the best medicine to kill the disease called failure Dr. APJ Abdul Kalam said that confidence and hard work नोंनाव बिसास थाथारनांगोन सेल्फ कन्फिडेन्स थाथारनांगोन आरो मा सुप्रिम सेक्रिफाइस खालामनांगोन कन्फिडेन्स आरो हार्ड वर्कआनो जाहैबाय मा बेस्ट मेडिसिन टु किल द डिजिज कल्ड फेलियर फेल जानायनि बिजानुखौ सिथारनायनि साबसिन मुलिया जाहैबाय मा बिसास आरो गोब्राब खामानि मावनांगौ जायखौ नोङो सिलेक्ट खालामबाय जाय गलखौ नोङो मा सिलेक्ट खालामबाय बे गलखौ मा एचिभ खालामनो थाखाय नों मा जानांगोन बिसास थाथारनांगोन आरो and fifth tool is that you must have perseverance धैर्य थाथारनांगोन these are the unique 5 tools बेनो जाहैबाय मोनबा अस्त्र ना as a fighter I do not mean to take a gun as a fighter I do not mean to take a bomb as a fighter I do not ask you to take gun as a fighter you must have these 5 unique qualities बे मोनबा अस्त्रखौ लानानैनो नोङो मा खालामनांगोन जुद्ध खालामनांगोन आरो बुजिबाय no matter how much level of weak you are जेसेबां दुर्बल गेजेर थाखोनि दुर्बल ना गाहाय थाखोनि दुर्बल बेजों मेटार नङा आरो गोसो होना खोनासं दावराव खालामबाय थाबा जानाय नङा
एसे गोसो होना खोनासं नङाबा नै सिगाङाव लाना फैगोन आङो बै खनानिया सोर बियो सिगांथिं लाबोगोन आङो खोनासं एसे धैर्य हमनानै जों बारा गोबाव लाखिया जोंनि हांख्रायजानाय सारा फैगासिनो सानैसो फोरोंगिरि बिथांमोना बिबुंथि होबावगोन बेनि उनावनो जोंनि हांख्रायजानाय गाहाय आलासिखौ जोङो बिबुंथि लाखिहोगोन ओंखायनो एसे धैर्य हमनानै खोनासं आरो बेखौ खामानि मावनायाव बाहायनो नाजा होमबाना साक्सेस जाहैगोन दे now repeat with me will you repeat with me sound please yes sir now repeat with me तारमाने सासे successful person जानोब्ला if you want to be a successful person you must have 5 unique tools number 1 repeat with me number 1 is that I must have a definite aim माने मा आंहा मा मोनसे थि थांखि थाथारनांगोन आरो I must select a goal आं मोनसे थांखि सायख'थारनांगोन थारमाने बे नाम्बार 1 आरो नोंनि नुमा नुफैया उमुक जाना बुङा नों जानो हानाय नङा नोंसो मिथिगौ इन्जिनियार जानो हायो ना डाक्टर जानो हायो बुजिबाय सोरबाया जानो थिननाय बिदि जाबा जानाय नङा नोंहासो नोंनि गोसोआसो माखौ हागोन बायदि मोनदों बेखौ नों सायख'नांगोन this is the selection of goal number 2 is that repeat with me number 2 is that you must acquire knowledge number 2 is that I must acquire knowledge continuously to reach my destination. Number 3 is that I must have courage and confidence. Number 4 is that I must work hard with supreme effort and supreme sacrifice. And number 5 tool is that I must be a persevere. बेनो आरो गोसोआव थागोन ना दा आंनिख्रुइ गोथावसिन बुंगोन जोंना सार बिथाङाबो बुंबाय एसे गोसोआव लाखिनो हागोन दा मबाइल इउज खालामबा मा जायो मबाइल इउज खालामनाय माने मा लाइफआ बरबाद जानाय नंगौना student life is the constructive period of life understand फरायसा जिउआनो जाहैबाय मा दाखांनानै लानायनि सम बे constructive period of life आव जुदि नोङो मबाइल इउज खालामनानै लाइफखौ जुदि स्पइल खालामोब्ला नोंनि होल लाइफआनो स्पइल खालामनो नोङो फिलिंथि जिउनि बाहागोआरि जाथारनांगोन दङ बेयाव दाबो मबाइल लाबोदों खिन्थु आं दिनैनिफ्राय बुंबाय जाहाथे मबाइलखौ लोगोआव लाया आरो मोननांगौबाथ' दिगदारसो दं सासेनिखौथ' दिनैजों खेबनै मोनबाय सासेनिखौ दिनैजों खेबनै मोनबाय आरो सोरखौबा लानाय नुबावदों जाहाथे बे मबाइला दिनैनि थाखायल' नोंनि आखायाव थायो बेबो मिट्रिक होगोनफोरनियावसो दंबावो नोंनि मेट्रिकखौ फेलें जाहोनाय मेट्रिकखौ मोजां डिभिजन मोनहैयै बिजानुआ बे मबाइल नोङो मोजां मोननायनि थाखायनो नोङो मेट्रिकआव फेल जानांगोन मबाइल मोजां मोननायनि थाखायनो नोङो फरायनो गोसो गैया फार्स्ट डिभिजननि गथ'मोन नोङो सेकेन्ड थार्डआव पास जानांगोन नङाबा फेलबो जानांनो हानाय ओंखायनो दिनैनि थाखायल' बाहाय जाहाथे सेकेन्ड टाइम आं नुवा आं बुंखाबाय आरो नुबानो खिन्थु बे मबाइला गुग्रुबखागोन आरो कारन बे मबाइला नोंखौनो फेल खालामनो नागिरदों नालाय ओंखायनो बे फेल खालामग्रा आंनि छात्रखौ जाय फेल खालामग्रा बे फेल खालामग्रा बिजानुखौथ' आं सैथ्राबा आं मा खालामगोन थाम्फैखौ जेरै बुथारो बे मबाइलखौबो बिदिनो मा जाहैगोन देख्रेबगोन आङो खबरदार खिन्थु दिनैनिफ्राय जुदि मबाइल बाहायनाय नुबावोबा जाबाय ना
बास आं बेखिनि बिबुंथिखौनो होथ'बाय फोरोंगिरि सानाव दाहाय आङो एसे लाखिबावगोन दा नैबे समावहाय सार मिस मेडाम बिथांमोननिफ्राय एसे बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायबाय आङो जरैखायै खावलायबाय जोंनि दिनैनि नैबे आं गैयियाव एंकर खालामनाय राजा सार बिथांखौनो फोरोंगिरिफोरनि बिबुंथियाव बिबुंथि लाखिनाय बे हाबाफारिखौ लाखिनो थाखाय आं खावलायबाय बेनि उनावनो जोंनि हांख्रायजानाय आलासि बिथांखौ जाय बिथाङा इन्टारनेशनेल बेस्ट टिचार्स एवार्ड मोननो हादों बिराद लाखि जोङो दं बिथांखौ जों मोननो हानाया बिथांखौ जोङो दसे समनि उनावनो नुसिगोन आरो बिथांनि बिबुंथिखौ जों खोनानो मोनसिगोन दा नैबे समावहाय फोरोंगिरि सार मिस मेडाम बिथांमोननिफ्राय बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायबाय